लोगोफोर 1886 मायथाइयाव भारतनि ब्रिटिश सरकारा मोनसे आयेन बानायदोंमोन। बे आयेना जाहैबाय मा आसाम लैंड एंड रेवेन्यू रेगुलेशन ल 1886। बे आयेनाव मोनसे चैप्टार 10 दं, फरा जी एबा खोन्दो जी। बे खोन्दो जियाव जोंनि ट्राइबेल पिपुलफोरनि गोग्लैसोनाय हारिफोरनि लैंड राइट्सखौ प्रोटेक्ट खालामनो थाखाय इमिग्रेन्ट्सफोरनिफ्राय बाहेरनिफ्राय फैनाय सुबुंफोरनिफ्राय बा जेनेरेलफोरनिफ्राय जौगानाय हारिफोरनिफ्राय रैखा होनो थाखाय मोनसे आयेन बानायदोंमोन। आरो बे आयेन बादियैनो 1947 मायथाइयाव जोंनि आसामनि गिबि मन्त्रि लकप्रिय गपिनाथ बरदलै बिथाङा बेखौ इमप्लिमेन्ट खालामजेनदोंमोन। ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकखौ दाजेनदोंमोन जोंनि आसामाव खायसे खायसे जायगाफोराव, नङा होमबा? आरो बे ट्राइबेल बेल्ट एंड ब्लक जि दानाय, बे दानाय बायदिनो दिनै जोंनि माखासे ट्राइबेल सुबुंफोरा, आसामाव थानाय ट्राइबेल सुबुंफोरा माखासे अट'नमास काउन्सिल गावखुंथाय परिषद मोननो हादों। बेखौबो नोंथांमोना मिथिगौ। आरो बिनिनो मोनसे बे बिटिसिआबो बे आयेनखौ बानायनायनि गुबै थांखियानो जाहैबाय गोग्लैसोनाय हारिफोरखौ बिसोरनि लैंड राइट्सखौ, हानि मोन्थायखौ रैखा होनो थाखाय इमिग्रेन्ट्सफोरनिफ्राय, गुबुन जौगानाय हारिफोरनिफ्राय जायफोरा माने आसामाव हाबफैदों, वेस्ट बेंगलनिफ्राय हाबफैदों, बिसोरनिफ्राय रैखाथि होनो थाखाय बे आयेनखौ बानायनाय जादोंमोन। हानि जि मोन्थाय जाय बेयावनो दंखायोमोन, जाय एबरिजिन्स बेयावनो थाखानायमोन, गिबि थागिबि हारिफोर जायफोरा सोलोंथाइ बिथिङाव, बायदि बिथिङाव, गासैबो बिथिङाव जोबोद गोग्लैसोनाय, बिथांमोननि हानि मोन्थायखौ रैखा होनो थाखाय बे आयेनखौ बानायदोंमोन। आरो बे गोग्लैसोनाय हारिफोर जायखौ जों प्रोटेक्टेड क्लास होननानै बुङो, बिसोर मा माया नोंथांमोना थारैनो मिथिगौ। आसामाव प्रोटेक्टेड क्लासफोरा मा मा नोंथांमोना खिन्थानि। गरखाफोर, एसटी हिल्स, एसटी प्लेन्स, एससीफोर, सान्थालिफोर माने सावथालफोर, आदिबासीफोर, नाथफोर, नाथ जाति, काटानि होननाबो बुङो बिथांमोनखौ, नाथ जाति, बेबायदिनो कच राजबंशी अफ आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्ट। स' बिथांमोननि जि लैंड राइट्स बेखौ रैखा होनो थाखाय बे आयेनखौ बानायनाय जादोंमोन। आरो 1947 मायथाइयाव लकप्रिय गपिनाथ बरदलै बिथाङा बेखौ इमप्लिमेन्ट खालामजेनदोंमोन। डेट मिन्स ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकखौ आसामाव दाजेनदोंमोन। दा बाथ्राया जाहैबाय बै चैप्टार 10 आव मा लिरनाय दं बेखौ आं फरायनानै नायबाय, नोंथांमोनाबो फरायनानै नायनानै आं मोनसे बाथ्राखौ बुजिना मोनदों जे बिथांमोननि गेजेराव हा बायलाय फानलायथ' खालामनो हागोन। आरो ओरैबायदिबा आं मोनसे बाथ्राखौ एसे हमदांनानै मोनदों, जाय आउटसाइडार ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकनि जाय बायजोआव दं, नाथाय बेखिनि हारिनि गेजेराव गोलैयो, बेखिनि जातियाव गोलैयो, बेखिनि थाखोनि सुबुङाव गोलैयो, बिसोरनोबो फाननो हागोन। आरो बै सुबुंफोराबो फैनानै बायनो हागोन। नाथाय जेनेरेलफोरा बाहेरनिफ्राय फैनानै बेवहाय हा बायनोबो हाया बा फाननोबो हाया, बिदि बुंनांसिगोन जोङो। नाथाय मोनसे बाथ्राया जाहैबाय बे ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकखौ बानायनायनि सिगांनो जायफोर सुबुंफोरा बै ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकआव थादोंमोन, बै जेनेरेलफोरा मा खालामगोन? बै जेनेरेलफोरा हा बायनो फाननो हागोन ना हाया? आं बुजिनायाव ओरैबायदि, गोरोन्थिबो जानो हागौ, नोंथांमोना जुदि गोरोन्थि जायोबा खिन्थाबानो जाबाय। आङो बे आयेनखौ फरायदोंबाबो 100% बुजिजोबाखै, माने स्टाडि खालामजोबनो सम मोनाखै। बेखौनो बुंगोन जे जेनेरेलफोरा, जायफोर बिथांमोना बै ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकखौ बानायदोंमोन, बै समाव जायफोरा दोंखायोमोन बा बिनि सिगांनो दोंखायोमोन, बिथांमोना बिथांमोननि गेजेराव हा बायनो फाननो हागोन, लोगोसे गुबुन बै प्रोटेक्टेड क्लासनि सुबुंफोरनो फाननोबो हागोन। नाथाय बिसोरनिफ्राय बायनो हाया। जेनेरेलजों बायनो हागोन, फाननो हागोन, आरो लोगोसे गुबुन नन जेनेरेलफोरनो फाननो हागोन जायफोरा प्रोटेक्टेड क्लासाव गोलैयो। नाथाय जायफोरा प्रोटेक्टेड क्लासाव गोलैयो, जेरै जों एससी एसटी गरखा, बेफोरो बिसोरनिफ्राय बायनो हाया, फाननो हागोन किन्तु बिसोरनिफ्राय बायनो हाया। लोगोसे आउटसाइडार जेनेरेल सुबुंफोरनोबो बिथांमोना फाननो हाया। लोगोसे आउटसाइडार जेनेरेलफोराबो फैनानै बेयाव हा बायनो हाया। गोरोन्थिबो जानो हागौ, नोंथांमोना गोरोन्थि जादोंबा खिन्थाबानो जाबाय। जेनेरेलफोरा हा बायनो फाननो हायो होनोबा ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकआव थानाय जेनेरेलफोर जायफोरा बै बेल्ट एंड ब्लकखौ बानायनायनि सिगांनो दंखायोमोन बै बेल्ट एंड ब्लक एरियायाव, रिजनाव, स' बिथांमोनाल'सो गावसोरनि गेजेराव बायनो फाननो हागोन। बिबो आउटसाइडार जेनेरेलफोरनो नङा। माबायदि रुल्सआ? स' नोंथांमोना फरायनानै नोंथांमोना स्क्रिनावबो होदों। आरो लोगोसे मोनसे बाथ्राया जाहैबाय मा, नोंथांमोना सानो नामा बै 1886 मायथाइयाव बानायनाय जि आयेन, बे आयेना मा अरायसम जोरनानै थागोन? नङा। बेवहाय मोनसे बाथ्रा दं, ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकखौ ओरैबायदि रिजनखौसो बानायनाय जादोंमोन जाय रिजनाव ट्राइबेल सुबुंफोरा, बैबायदि गोग्लैसोनाय एबरिजिन्सफोरा, थागिबि सुबुंफोरा
बा गोग्लैसोनाय हारिफोरा प्रोटेक्टेड क्लास जायखौ जों बुंदों बेकवार्ड क्लास जायखौ जों बुंदों बिथांमोना 50% बा बिनिख्रुइ बांसिन पपुलेशन थानाय जानांगोन बेबायदि एरियाखौसो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बानायदोंमोन डेट मिन्स बेवहाय मोनसे बाथ्राया फैबाय मा मेजरिटी पारपस जेराव मेजरिटी ट्राइबेल पपुलेशन दं बे एरियाखौसो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बानायदोंमोन स' दिनैनि थासारियाव जों जुदि माइनरिटी जायोबा बै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ डिजल्भ खालामनाया बांद्राय जेबो गिदिर बाथ्रा नङा स' जोंनि दैदेनगिरि बिथांमोना माइनरिटी सोदोबखौ मानो एसेबां मोजां मोनग्रा जादों मिथिया जों मेजरिटी जानो थाखाय नाजानांगोन अब्लासो जोंनि बै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि जिखिनि राइट आइन बियो जोरनानै थागोन नङाबा बिखौ डिजल्भ खालामनानै एमेन्डमेन्ट खालामनानै सोलाय सोल' खालामजोबनानै पावारफोरखौ फांसनफोरखौ सोलाय सोल' खालामजोबनानै होयोबा नोंथाङा जेबो खालामनो हानाय नङा बिनिखायनो मेजरिटी मास्ट बी ग्रेन्टेड गोसोआव लाखि जे मेजरिटी थायोबासो जोङो बै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि मोनथायखौ अरायबो उपभोग खालामनो हागोन होननानै आं सानो आरो जोंनि बिटिआर सुक्तिनि जि 3 नम्बर दफा बे 3 नम्बर दफायाव थानाय गामि थिसननाय आरो दानख'नायनि बेलायाव जि दावराव दावसि जाबाय थादों जोंनि अपोजिशन लिडारफोरा गोहौ थानाय लिडारफोरखौ जाबायदि बुंगासिनो थादों बा गोहौ थानाय लिडारफोरा जाबायदि माने बाथ्राफोरखौ मोजाङै क्लियार खालामना होआलासिनो डाइभार्ट खालामबाय थादों बेखौबो आं एसे बुंनो नागिरदोंना गामि दाजाबनायनि कनसेप्टखौथ' नोंथांमोना मिथिहो गामि दाजाबनाया जाहैबाय ओरैबायदि कन्टिगुवास एरिया जायफोर एरियाया बिटिसि जों नांजाबनानै दङ आरो बै एरियायाव ट्राइबेल पपुलेशना मेजरिटी बिसोरखौ दाजाबनाय जागोन आरो बै एरिया 6 शिड्यूल एरिया नंगौ नङा बेजों लोब्बा गैया नाथाय मोनसे बाथ्रा दं मा दानख'नायनि बेलायाव मा ओरैबायदि एरिया बर्डार एरिया जेराव नन 6 शिड्यूल एरिया दो नांजाबनाय जि बिटिसिनि पार्ट किन्तु बै पार्टआ मा जानांगोन माइनरिटी जानांगोन ट्राइबेल पपुलेशना जुदि मेजरिटी नन ट्राइबेल पपुलेशन दङबा नन 6 शिड्यूल एरियाजों नांजाबनायबा बेखौ दानख'नाय जागोन नाथाय नन ट्राइबेल पपुलेशना जुदि मेजरिटीबाबो किन्तु नांजाबनाय एरिया बर्डाराव जि एरिया नांजाबना दं आउटसाइड अफ माने बिटिसि बे एरिया जुदि 6 शिड्यूल एरिया जायोबा बेखौ दानख'वा बाथ्राया ओरैबायदि नन 6 शिड्यूल एरियाजों नांजाबनाय बिटिसिनि एरियाया 6 शिड्यूल एरियाबाबो दानख्लाबनाय जागोन डेट मिन्स जों 6 शिड्यूल एरियाखौनो एसे नागारनाय बायदि जाहैबाय बे मोनसे नेगेटिभ पइन्ट आंनि नोजोराव बेनिखायनो जोंनि दैदेनगिरि बिथांमोना बेखौ सुक्ति खालामनाय समावनो सानखानांगौमोन अबयसे मोनसे बाथ्राया सैथो जों जुदि दिनैनि तारिखाव बै माने मोनसेखौनो जुदि हमबाय थायोबा जों माइनरिटी जानोबो गोनां जानो हायो जुदि दाजाबनाय दानख'नायाव जों जुदि मेजरिटी जानो हायोबा बाङाय गारनानै समानखौनो जों जुदि मोनफिनबा जेसे गारदो एसेनिखौ मोनफिनदोबा माने प्लास माइनास बा माने दाजाब दानख' खालामनानै जुदि इकुइलिब्रियाम लेभेलावनो थाफिनोबा गामि दाजाबनाय दानख'नायाव जोंहा बांद्राय लस गैया होननानै आं बुंगोन अबयसे बेवहाय 6 शिड्यूल एरियाबो एसे दानख्लाबनाय थांखासिगोन आरो 6 शिड्यूल नङि एरियाबो मा थिक एसे हाबफैसिगोन दाजाब दानख' खालामनायाव जुदि बांसिना हाबोबा इसे जुदि लस जायोबा बेवहाय जोंहा लस गैया आरो सबसे गिदिर प्लास पइन्टआ जाबाय जों जुदि मेजरिटी जानो हायोबा बेवहाय मा लस दं जुदि दाजाबनाय आरो दानख'नायल' थानायमोनबा जोंहा बांद्राय खुसि जानो गोनां जेबो गैयामोन दुखुसो जानांगौमोन नाथाय बेवहाय मोनसे प्लास पइन्ट दंबावो मा 3 नम्बर दफायावनो एक्सटेनसन अफ एरिया 60टा जुदि कन्स्टिट्युएन्सि खालाममारनो हायोबा नङा होमबा अब्ला जोंहा मा लस दं गामि दाजाबनाय दानख'नायाव एसे लस जायोबाबो जोंहा बेवहाय मेजरिटी जुदि जायोबा गामि दाजाबनाय दानख'नायाव जुदि एसे लस जानानै मेजरिटी जों जुदि जानो हायोबा ट्राइबेल पिपलफोरा जेबो लस गैया आरो जुदि एरिया सानजाथिं बारायबा जेबो लस गैया स' बिटिआर सुक्तिनि एरियानि बेलायाव दाजाबनाय दानख'नायनि बेलायाव बेनो सबसे गिदिर मोजां पइन्ट होननानै आं बुंगोन नङा होमबा अदेबानि एसे एरिया दानख्लाबनाय थांगोन 6 शिड्यूल एरियानि एसे दानख्लाबनाय थांनो हागौ आं थांगोन होननानै बुंथाराखै गोरोन्थिबो जानो हागौ स' बे मोनसे पइन्टखौ लानानैनो जोंनि अपोजिशन लिडारफोरा जोंनि बिटिआर सरकारनि अपोजिशन लिडारफोरा बेबायदि माने गोबां दान्थे बिदान्थे नङा होमबा बांसावबायबो थादों आरो जोंनि गोहोआव थानाय दैदेनगिरि बिथांमोनाबो नांगौ बायदि एक्सप्लेन खालामना होनो हायाखै जोबनायाव नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन जोंनि जि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ अब्लासिमसो जोरगोन जेब्लासिम जों ट्राइबेल पपुलेशना मेजरिटी जानानै थागोन जेब्ला जों माइनरिटी जागोन बै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ सरकारा मा खालामगोन डिजल्भ खालामगोन आरो डिजल्भ खालामनानै नर्मेल खालामनानै होगोन माने प्लेन एरिया खालामनानै होगोन इन जेनेरेल खालामनानै होगोन स' बेनिफ्राय जों अरायबो गिनांगौ दं गामि दाजाबनाय आरो दानख'नायाव
हाग्रामा महिलारि बिथाङा जाबायदि जेनेरेल सुबुंफोरखौ माइनरिटि खालामनायनि षड़यन्त्र होननानै बुंदों नङा होमबा बेवहाय माइनरिटि खालामनाय सोरखौबा मेजरिटि खालामनाय बेजों जोंहा जेबो लोब्बा गैया दुखु खालामनांगौ गैया नाथाय जोंहा माब्ला दुखु जानांगोन जेब्ला जों माइनरिटि जायो जोङो माइनरिटि जाया जों मेजरिटि जानो नाजानांगोन बे अरायबो जोंनि थांखि जानांगोन आरो जेनेरेल सुबुंफोरा हा बायनो फाननो मोनो मोना बिनि बेलायाव नोंथांमोना थारैनो हमनो हाबाय जेनेरेल सुबुंफोरा माब्लाबाबो आउटसाइडार जेनेरेल सुबुंफोरनो हा फाननो हाया बा आउटसाइडार जेनेरेल सुबुंफोरा फैनानै बेवहाय हा बायनो मोना नाथाय बै जेनेरेल सुबुंफोरा जायफोरा बेयाव दंखायोमोन ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ दानायनि सिगांनो बा दानाय समावनो अब्ला बिथांमोना खिन्थु गावसोरनि गेजेराव बायलायनो फानलायनो हागोन आरो बै जि गोग्लैसोनाय हारिफोर प्रटेक्टेड क्लासनि हारिफोर बा जातिफोर हारिसाफोर बिसोरनो फाननो हागोन नाथाय बिसोरनिफ्राय बायनो हाया नाथाय नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ मिथिनो मोजां मोनसे आयेना अब्लासिमसो इउटिलाइज जागोन इमप्लिमेन्ट जागोन जेब्लासिम बै हारिफोरा सांग्रां जायो माने गोहोगोरा जायो दिनै जोंनि बै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गुबुन गुबुन जेनेरेल सुबुंफ्रा बेसेबा सिगांनो फैनानै हा बायनानै बेयावनो न' बां रायजो जाफैबाय नाथाय जों बेखौ बै समावनो हमखांनो रोङाखैसै आरो दिनै जोङो मेजरिटि माइनरिटिनि दावहा नांगासिनो दं नङा होमबा आरो दिनैबो जोङो आरोबाव माइनरिटिखौनो मोजां मोनग्रा जानानै दं स' बिदिब्ला बेथ' जोंनिनो गोरोन्थि आरो बेबायदि गोरोन्थिखौ जों जुदि अरायबो मावबाय थायोब्ला जोंनि बै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ सानसे मा जागोन इन जेनेरेल जालांगोन अब्लासो बुजिना मोनगोन व्हाट इज माइनरिटि स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदों प्लिज लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम खुलुमबाय।